खुलुमबाय स्टुडियो दं आंकिलिकां ब्रह्म बड'लेण्ड मुलुग सोलोंसालि दालाइसा एबसुआ 17थि बोसोरसालिया जुथुमा आरो गोदान फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों। बड'लेण्ड मुलुग सोलोंसालि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै 17थि बोसोरसालिया जुथुमा आरो गोदान फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों। हाबाफारि बायदि फुंबिलिनि समाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो आरो मुंख्लंफोरनि सावगारियाव बिबार बावो आरो बड'फानि मुसुखायाव बिबार बावो। बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिनि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि गोजाम बिबानखौ सिफायना गोदानै आफादगिरि महरै इक'नमिक्स डिपार्टमेन्टआव थार्ड सेमिस्टार सोलोंथाइ लाबाय थानाय मिथुन बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै इक'नमिक्स डिपार्टमेन्टआव थार्ड सेमिस्टार फरायबाय थानाय उरायदाव बसुमतारी बिथांमोननो गथायबाय। सानजौफु समाव हाबाफारि बायदियै गेवलां मेल हाबाफारि लायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा आरो बिथांजों लोगोसे बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिनि भाइस चेन्सेलर डक्टर बाबुलाल आहूजा, बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी, बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिनि एकाडेमिक रेजिस्ट्रार डक्टर मनजिल बसुमतारी, क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि कृपेश दैमारी आरो बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिनि प्रफेसारफोर आरो बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिनि फरायसाफोर आरो गुबुन गुबुन फरायसालिमाफोरनि फरायसाफ्रा बाहागो लायो। बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिनि 17थि जि एनुवेल कनफारेन्स आरो फ्रेशार्स डे बिथांमोना जथाय खुंदों। दिनै बिथांमोना हांख्रायनाय बायदि आं बाहागो लाफैदों। बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिया बड'लेण्ड ओनसोलनि आरो वेस्टार्न आसामनि मोनसे प्रिमियार लिडिं इनस्टिट्यूट आरो बेयाव आङो रेजिस्ट्रार बिथांनियाव सोंनाय बायदिब्ला बिथाङा मिथिहोदों जे 2011 फरायसा फरायसुलिया आथिखालाव फरायगासिनो दङ आरो देग्लाय 1000निबो बारा निउ स्टुडेन्टफ्रा बेयाव एडमिशन लादों। दा बे गासै बिथिंखौबो नोजोर होनानै जोंनि जि इनिशिएटिभ दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसा आफाद हिसाबै बे इनस्टिटिउसनखौ जिहेतु बेयो आन्दलननि सोमावसारनायनि बिनिमयाव एकर्डनि उनाव गायसनजानाय मोनसे इनस्टिट्यूट आरो बेखौ जोङो साबना हामना खालामनानै जौसिन मासियाव बोरै लांनो हायो आरो बेनि थाखाय स्टेट गभर्नमेन्ट, काउन्सिल गभर्नमेन्ट आरो UGC बा मिनिस्ट्रि अफ एजुकेशन भारत सरकारनिफ्राय जिखिनि अनसुंथाइ बेयाव नाक एसेसमेन्टनि गेजेरजों जि मोनसे स्टेटास मोननांगौ बे गासैखौबो जि क्राइटेरिया दङ बेखौ जोङो मोनफुंनायनि बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादा मदद होबोदों। फारसेथिं फरायसा फरायसुलिनि जि मोनसे पारफरमेन्स बिथांमोननि क्लास रिजाल्ट आरो टाइमलि माने जिखिनि गासैबो बेबस्थाफ्रा जि जानांगौ, जि समाव जि लेप्सेस नुदों, जि समाव जि क्राइसिस नुदों, साननैसो बोसोरनि सिगां इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरनि मोनसे कनफ्लिक्ट बितर्क फैदोंमोन। बेयाव जोङो रल लादों जाहाथे सासे मानसिनि थाखाय इउनिभार्सिटिनि परिबेसा गाज्रि जाया। बे इउनिभार्सिटिया जोंनि फंबाय बिनानाव, जोंनि फिसा फिसौआ बेयाव फरायो आरो बेजों जोंहा हारि दानाय, ओनसोलखौ जौगाहोनाय आरो दिनैनि यां जेनेरेसनखौ दानायनि जोंहा सिमां दङ। बिथांमोननि केरियार, बिथांमोननि जिउखौ फारसेथिं माहारिबादखौ बिथा खालामनानै बुहुम फरायसालियाव फरायनाय साफ्रोमबो फरायसा फरायसुलिया जाहाथे समाज आरो हारिनि फारसे गावनि दायबद्धता आरो रेसपन्सिबिलिटिखौ जेब्लाबो गोसो होनानै खामानि मावो, बेनि थाखाय जों आपिल खालामदों आरो बिथांमोनानो लिडारशिप लानांगोन। इउनिभार्सिटि कमिटि एबसुआव बिथांमोना दायित्व लानांगोन, बिबान लानांगोन। इउनिभार्सिटि इउनिट कमिटि एबसुआ बिथांमोननि सम्पद आरो बेयो बिथांमोननि थाखायनो बिथांमोननि गासै बिथिंनि जेंना जेंसि आरो हारियाव लिडारशिप होनांगौनि थाखाय आरो गावनि जिखिनि क्वालिटि आरो बिहेभियारखौ मोजां खालामनांगौनि थाखाय बिथांमोना एबसुआव थानानै खामानि मावनानै हारि सिबिनायनि खामानिखौ मावनो हायो। हाबा मावनानै केरियार नस्थ' जानायनि खोथा गैया। बेखायनो दिनैनि जि फ्रेशार्स जथेस्थ' बेयाव फरायसा फरायसुलि इउनिभार्सिटियाव दङ, खिन्थु नाम्बार्स अफ पार्टिसिपेन्टआ जथेस्थ' खम जादों आरो आं बेखौनो कुइसन खालामदों जे दिनै इउनिभार्सिटिया एबसु इउनिट कमिटिनि फ्रेशार्स आरो एनुवेल कनफारेन्सनि थाखाय
हलिडे घोषणा होदों हलिडेनि मिनिङा बे नङा जे नों गावबा गाव न'आव थागोन गावबा गाव हस्टेलाव थागोन लेट आस काम टु नो माने बेयाव मा हाबाफारि जादों व्हाट एक्टिविटीज आर गोइं अन हियर what is the aims and objectives of the AFSU and what is the vision and mission of the AFSU into दिनै नेशनल इंटरनेशनल लेवलाव गोबां अर्गेनाइजेशना जोंखौ प्रेस खालामो बाख्नायो गोबाङा नायनो फैयो गोबाङा एबसु मुभमेन्ट बडलेण्ड सेपारेट स्टेट मुभमेन्टनि सायाव PhD लानानै डिग्री होल्डार जाबाय किन्तु दिनैबो जोंनि माखासे यां जेनेरेशननियाव मिसकनसेपसन मिसआन्डारस्टेन्डिंआ दाबो दङ आं खावलायगोन जे बे फरायसा फरायसुलिया इयुनाव थांनानै एबसुखौ नागिरफिनो बबेबा कलेज इउनिभार्सिटियाव खामानि मावनानै बिथांमोना एबसुखौ नागिरफिनो ससाइटि नागिरो आइडेन्टिटि नागिरो डिग्निटि मान मर्यादा नागिरो एडमिशननि टाइमाव रिफारेन्स रिकमेन्डेसन नागिरो आंहा बेयाव खुनु रावनिबो सायाव गाज्रि मोननाय गैया आक्षेप गैया किन्तु जोङो बयबो रेसपन्सिबल फरायसा फरायसुलि हिसाबै जोंनि मावनो गोनां आरो जोंनि हारिनि फारसे रेसपन्सिबिलिटिया मा बेखौ बयबो बुजिनांगौ आं बेखौसो बेखिनि बाथ्राखौ फोरमायदों गोजोन्थों मोनसे फोसावथाय बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आउटलेट दतमायाव दावहारु अट' एजेन्सि श'रुमा 22 सेप्तेम्बरनिफ्राय 22 सेप्तेम्बरसिम फुजा धामाका अफार लन एन्ड एक्सचेन्ज मेलानि खाबुफोर होगासिनो दं आउटलेट दतमा दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बायगिरिफोरनो लेस डाउन पेमेन्ट होनाय जागोन नोंथांमोना दतमायाव थानाय दावहारु अट' एजेन्सि फेस्टिव आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय फुजा धामाका अफार लन एन्ड एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लाबोनाय अफारा जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्री 5 लिटार पेट्रल फ्री फ्री एसवेर गिफ्ट्स आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभाइलेबल जागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिनानैबो दोननो हागोन लोगोसे स्मार्ट वाच इयारफन बेग आरो ब्लेंकेट बेफोर मोनब्रै प्राइसफोरखौ जायखिजाया मोनसे बासिना लानो हागोन आबुङै मिथिबावनो थाखाय 9854092134 8638863 481 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन